जराया गोग्लैसोनाय हालाम बेखौ बयबो मिथिखागौ दाखालि सोरबा सासे इउटिउबारा गभर्नमेन्टखौ इनडाइरेक्टलि बुंदों जे बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामाखै होनना मा होनदों सार पर्बत जरा मानेथ' पर्बत जरायावथ' बिथां आलफ्रेदासो भिडिअ बानायदोंमोन रावबोथ' इउटिउबार नङा बिथाङाथ' आलफ्रेडखौ लानानैसो जावनाय बायदि जाबायलै स' भिडिअखौ नायलांनाय लोगोफोर खांख्राइ बाल्थिङाव दोननाय खांख्राइ नाय जौगाहोआखै थारमाने बिथांमोननि आखुथाया खांख्राइ बाल्थिङाव दोननाय खांख्राइफोरबायदि बिपिएफफ्रा माने 99.99 लिडारानो बाल्थिंनि खांख्राइ माबोरै बाल्थिंनि खांख्राइ होननानै बुंदों आं बाल्थिङाव थानाय खांख्राइफ्रा सोरबा मासे खांख्राइया बाल्थिंनिफ्राय बारग'नानै हायाव थांनो नागिरदोंबा बेखौ हमथायो मानोना खांख्राइया जि आथिं दङ बे आथिंफोरनि गेजेरजों गुबुनखौ हमथानानै गुबुन खांख्राइखौ मालाबाबो जौगाहोनो नागिरबा गोजौ थांनो होनो नागिरा बिपिएफनि आखुथाया बिदिखायनो लास्ट 17 इयार्सआव पर्बत जराया गावनि बिहावनि एरियाखौनो डेभेलप खालामाखैमोन माबा मोनसे हेल्पनि थाखाय बानायबा माने खिथिबा मा जायो इउपिपिएलनि टीम बा बिपिएफनि टीम बिदिनो जायो न' बिदिनो बुंजायो दा आलफ्रेडआबोथ' भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोना अलरेडि नायखादों खोमा इउटिउबार बुंनाय मानेथ' पर्बत जरायावथ' माबा बिथां आलफ्रेदासो भिडिअ बानायदों बिथांखौसो बुंबाय नङा होमबा नोंथांमोनानो मिथिखागोन गासैबो हमनानै मोनखागोन ब्रादार आलफ्रेडआ जितु बुंदो बे जेबो बिपिएफ इउपिपिएलनि हेल्पनि बागैबो नङा बे रायजो राजानि थाखायनो मोजां जाथों माबाथों होननासो बेयो बानायदो दा बेनो जाहैबाय माबानि सोरनिबा माबादो लोगो जानानै टीमजों लोगो जानानै बुंनाय जाहैबाय ना स' मा बुंनो जानांगो दा बिथां आलफ्रेडनिबो मोननैसो रिप्लाइ भिडिअ फैफिनगोन बायदि मोनदों आङो फैया नङा फैफिनगोनबो जानो हागौ आरो फैयाबो जानो हागौ नायनोसै जोङो मा जायो दा इउटिउबार मानेथ' आलफ्रेडखौसो बुंदोंमोन न' बिथाङाथ' ब्लगसो बानायदोंमोन मानो माबा माबि मोजां जाथों रायजोनि बागै माबानि बागै होनना ओमफ्राय जेबो नङा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो बिदिब्ला गोजोनथोंसै